सिख्लाफोरा नायनो हागोन नै जि समायना समायना देलायना फैदों आरोना माने बैसागुनि गानना फैदों माने एकदम गोजा गोजाल' नुखायो आरोना बैसागुखाय लोगोफोर सिख्लाफोरखौ नायनो हागोन नै एकदम बिराद देलायना फैदों आरोना साइज साइजनो गासिबो साइज साइज हेल' लोगोफोर आंनि रिंसार आरो भिडिअ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायनाय थाबाय थ' दायो नै आं कलेजाव दंफैयो लोगोफोर माने जोंना दिनै कलेजाव फ्रि बैसागु दङ फ्रि बैसागुनि प्रग्राम दङ थ' दायो आं बेयावनो नै फैदों माने नै देलायनानै फैखाजोब्बाय आर'नाइनि गस्ला गाननानै फैबाय आङो ओमफ्राय आर'नाइ लानानै फैबाय ओमफ्राय गामसा जुथा गाननानै फैबाय नै ओमफ्राय आं केमेरा लाबोदों नै लोगोफोर माने जों फट'शुटबो खालायगोन थ' मा जायो जोंनि कलेजाव नोंथांमोना नायलांबाय थादो जाहाय देखायलांनोसै आङो दसे थानानै जागायसिगोन जोंनिया माखासे खेलाफोरबो नुनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना हांसो हमलायनाय ओमफ्राय थालिर बिफां गाखोनाय होनदों थ' देखायलांबाय थानोसै आं लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय सिख्लाफोरखौ देखायगासिनो आङो सोर सोर माबायदि देलायना फैदों बिराद समायना समायना देलायना फैदों आरोना माने गोजा गोजाल' नुखायो बैसागु बोथोराव दख'ना गोजा लिपस्टिक गोजा एकदम गोजा गोजाल' नुखायो आरोना ओमफ्राय आंबो नै एकदम गाननानै फैबाय थ' आंखौ कमेन्टआव खिथार लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना सिख्लाफ्रा फट' लागासिनो नै कलेज गेटआव ओरै केमेरामेन दे खेबजादो दे थ' लोगोफोर नायनो हागोन नै जोंना मोसानाया बेयावनो जागोन आरोना नै ओरैनो हायावसो मोसागोन जोङो नै स्टेज बानायासै नाफाम देलाय अमा बेदर बोखारदो दे बे सबायजों दाउ दे नारजि अमा नाफाम जेबो नाफाम बेवहाय नायनो हागोन माने लोगोफोर गाव गावबा ट्रेडिसनेल फुड आरोना जानायनि नायदो नै की कोई ये सारे मिठाई है कुछ सारे स्वीट्स हैं ये क्या है ये पार्टी शॉप का और ये मोमो जैसा है ये पूरी है अच्छा बेंगली फुड ने लोगोफोर गोखा गोखै अमा आरो गोखा गोखै दाउ बेवहाय नायनो हागोन नै ना बाथोन जोसा ओंखाम नायदो नै लोगोफोर फैदो जेरै फाथो सिनारि सिथाव फिथा बेयाव सावगासिनो ओमफ्राय बियो मा जागोन ना बाथोन देना दोनो थ' लोगोफोर बेयावहाय मानि गाव गावबाव ट्रेडिसनेलफोरखौ देखायदों आरोना गाव गावबाव हारिनि जानायखौ देखायदों नायनो हागोन नै बेयाव थ' लोगोफोर सिख्लाफोरा नायनो हागोन नै जि समायना समायना देलायना फैदों आरोना माने बैसागुनि गानना फैदों माने एकदम गोजा गोजाल' नुखायो आरोना बैसागुखाय नायनो हागोन नै लोगोफोर सिख्लाफोरखौ नायनो हागोन नै एकदम बिराद देलायना फैदों आरोना साइज साइजनो गासिबो साइज साइज गोजा जोबखा नै मोसागोन ना मोसाया नोंसोरो मोसागोन नैबे एक्ट्रिसा मोसागोन ना आं नायग्रा जागोन नै दा थ' लोगोफोर नायनो हागोन जोंना दल गैया माथो फैलायबाय जाबाय ओरैहाय नै मोसाखावरि बिथांमोन दं आरोना बिसोरनि मोसानायखौ दसे बावै नुनो मोनसिगोन दायो फट' लानो नागिरदों नै सिख्लाफ्रा माने डिएसएलआरजों केमेरा खेबजानो ओरै नै खेबजाग्राबा दङ बेवहाय बेयाव जिरायजोब्बाय बिसोरो थान्दा बरफ जाहोदों नै आंखौ सिख्लाफ्रा आब'मोन ना उनखाना मारो थान्दा बरफ जायो बेयो थान्दा बरफ जासिना आंनिफ्राय जादों आब'निफ्राय मोनजादों ओइ दिदो
नै मालाय सिख्लाफ्रा जा साफा साफा देरना फैदों नैबे आंनि फंबाय आंनि लोगो दार्लिं मनिसा फटक लायनो नागिरदों बिथांमोनहा बिथांमोनहा फट' खेबजादों आयौ हाबाब थ' नै हिर'फ्राबो फट' लानो ओंखारबाय आरो ना फुरा देलायना फैजोबखाबाय ओरै एक्टर फिसा एक्टर गिदिर एकदम हिर' दंजोबखायो नै लाजाखाया फुरा गावनो सिनायजायो दायो बुंखायो थ' लोगोफोर दायो जों फट' लाखांबाय ओमफ्राय दा उनाव लाबावगोन जोङो दसे मोसाहैग्रोसिङो ओमफ्राय नै सिख्लाफ्रा आयौ बेसेर आरो ओरैबो दंबायो नै नाव नाय माबायदि देलायना फैदों बोरो माबायदि नुदों एसे नायनि आखाया बोखार फट' खेबजानो नागिरदों आरो ना बिसोरो नै हांसो होसोलायनाय खेला जासिगोन आरो ना नै लोगोफोर नै हांसोआ बेखौनो हमगोन आरो ना होसोगोन ओरै मेगन खाथेजोब्बाय नै जाबाय होसो दायो लोगोफोर जोंना प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय दायो थालिर बिफां गाखोनाय दंबायो ओमफ्राय आङो भिडिअखौ बेयावनो दोननोसै थालिर बिफां गाखोनाय भिडिअखौ आलदा लाबोनोसै आङो थ' बे फुरा इन्जय खालायबाय दिनै फुरा मोसाबाय आरो ना कलेजनिनो सिख्लाफोर सेंग्राफोर फुरा ज' मोसाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय थ' बाय लोगोफोर नेक्स्ट भ्लगाव थाबैनो